दिनै जोंनि नैबे गरायमारि जोंनि बे प्राइमारिनि स्टारिं कमिटि अफिसाव दिनै जोंनि सेंग्राफोरनि जिथु थानाय जायगायाव फैनानै इउपिपिएलनि गुन्दाफ्रा फैनानै जों गासै गारि गंब्रै बुफायनानै थांदों बिथांमोना जि धरनाव बेबायदि जाथायखौ खालायदों एखे गोख्रोङै सोंखारिथाव नङा आं दिनै खावलायगोन जे पुलिस प्रशासनखौ आं खावलायगोन जाहाथे बिथांमोना इमिडियेट जायफोर दिनै बे गारिफोरखौ बुख्रुबफैदों बिथांमोननि नामखौ जों रोखायै जों पुलिसनो गथायखाबाय जुदि बेखौ 24 घन्टानि गेजेराव जुदि हमाब्ला हायोब्ला बिथांमोनखौ दिनैनि गेजेराव हमनांगोन नङाब्ला हयथ' बिनि बेबस्थाखौ जोंनि सेंग्राफ्रा गोख्रोङै जों बेखौ बादा होनो हानाय नङा नंखायनो आं खावलायदों जाहाथे दिनै जायफोर दायनिगिरि खालायदों बिथांमोनखौ थाबनो हमनांगौ सिटिजोनखौ जाहाथे कन्ट्रल खालायनांगौ प्रशासना मोरै बिथांमोना हरनि गेजेराव बे 12टायाव फैनानै दिनै पार्किं खालामनानै दोननाय गारिखौ मोरै बुख्रुबफैनो मोनखो अफिसाव बे बिराद माने दुखुनांथावना जाथाय नंखायनो दिनै जोंनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ आं खावलायहरगोन जायफोर दिनै बिथांमोना दादागिरि गुन्दागिरि खालायबाय थादों बिथांमोना खोब मोजाङै बुंबाय थायो भद्रयै जेन्टेलै बे सान्तिपुर्ण भाबै माखासे खोथाखौ बुंबाय थायो दिनै बिथांमोननि माखासे गुन्दा बाहिनिया दिनै फैनानै जोंनि सेंग्राफोरनि थानाय जायगायाव फैनानै मारै बिथांमोना गारि बुख्रुबफैनो हाखो जेराव बिथांमोना दिनै पार्किं खालामनानै दोननाय गारिखौनो बुख्रुबफैदों बिथांमोननि गुन्दा बाहिनिफ्रा जों स्पष्ट बुंगोन बिथांमोना प्रसेन बसुमतारी बिपुल बसुमतारी बे बिरगां दङ बेनिफ्राय बे राजु ब्रह्म दङ अरियां दङ आरो बिनय ब्रह्म दङ जेराव नोङो रमेन बाय कलेजनि बे सासे रमेन दिनै बियो खेरानि बियो बे साख्रि मावनाय मानसिया दिनै मानो बे इउपिपिएलनि केम्पिं खालामबाय थानो मोनखो बियो नंखायनो इमिडियेट बिथांखौबो एक्सन लानांगौ बिनि साख्रिया मा बेबस्था लायो गभर्नमेन्टखौ लानांगौ नङाब्ला बिनि सायाव दिनै साफ्रोमबो जुदि बिदि सान्स होबाय थायोब्ला बिनि सायाव जोंबो लिगेलि आयेन भाबै जों बिनि सायाव जों एक्सन लानो गोनां जागोन नंखायनो पुलिस प्रशासना इमिडियेट बेखौ हमनांगौ आरो BPF long live!